जारिमिनखौ उरि हाफावाव दोनखोमाना बिमा रावनि बिजोंखौ गोदोना सेरथेना थुनलाइखौ बावफ्लांना आफादखौल' लाफ्लांना। थुनलाइ होननानै बुङोबा थुनलाइया माने मोनसे हारिनिल' जाया। थुनलाइहा खुनु बाउन्डारि गैया। बेयो बर', बेंगलि, हिन्दी बेबायदि जाया। थुनलाइया मोनसे सोरजिनि फुंखा। थुनलाइया मोनसे समाजनि मोनसे हारिनि आयना। थुनलाइया मोनसे समखौहाय हमथानानै दोननो हायो। दिनै नोंथांमोना मिथियो जे 5000 बोसोर सिगां लिरनाय बिजाबखौ जों फरायोबा 5000 बोसोर सिगां बै समाव माबायदिमोन, थांनानै थानायनि राहाया माबायदिमोन, समाजखान्थिया माबायदिमोन, राजखान्थिनि बिथिङा माबायदिमोन बेखौ जों मिथिनो मोनो। गथिखे बियो मोनसे समखौ हमथानानै दोननायनि मोनसे जरिया, मोनसे मिडियाम बियो। दिनै जे जोङो 2024 मायथाइयाव दङ। 2024 मायथाइयाव जों माबायदि सोलियो, मा जायो, मा लोङो, माबायदि हारिमु, माबायदि गेलेयो, माबायदि जोङो गानो जोमो, बेखौ जुदि जोङो हमथानानै दोनोबा एकमात्र थुनलाइनि गेजेरजों हायो। दा जोङो क'क्राझाराव जानायखाय जोंनि बर' थुनलाइखौ बावहाय बांसिनै माने जायगा होनाय जादों, बावहाय बांसिनै थुलुंगा होनाय जादों। बेजोंहाय जों मोनसे स्कप लानांगौ जे जोङो जोंनि थुनलाइखौ जोंनि मुलुगनि साफ्रोमबो सुबुंनिसिम बोरै सौहैहोनो। दिनै जोंनि बर' थुनलाइया माने फ्रेन्स रावाव बोरै राव दानस्लाय जायो, इंलिस मानसिया जोंनि बर' थुनलाइखौ माबोरै फरायगोन, बेंगलि मानसिया बोरै फरायगोन, सासे हिन्दी भाषी मानसिया बोरै फरायगोन, आरो गोजानथार नङाबाबो जोंनि सावथाल सुबुंफ्रा जोंनि बर' थुनलाइखौ माबोरै फरायगोन, राभा हारिनि सुबुंफ्रा माबोरै फरायगोन, गार' हारिनि सुबुंफ्रा माबोरै फरायगोन, जोंनि मुस्लिम हारिनि सुबुंफ्रा जोंनि बर' थुनलाइखौ माबोरै नाजावगोन, बेफोरनि थाखाय जों सिन्था खालामनांगौ। जेब्लायबो जों बर' थुनलाइखौ बर'नि गेजेरावनो जों कनफाइन खालामनानै दोनोबा जोंनि बर' थुनलाइया माब्लाबाबो जौगानाय नङा। जौगानांगौबा जोंनि थुनलाइखौ गुबुना बजबनांगोन, जोंनि थुनलाइखौ गुबुना फरायनांगोन, होमबासो जौगागोन। आरो बेजों लोगोसे जोंनाव मा दा बर'फोरनाव दुखु गोनां बाथ्राया मा, फरायग्रानिफ्राय लिरग्रायासो बांसिन जालांनो हमदों। जोङो बिजाबखौ फरायला, जों थुनलाइखौ फरायला, ओरैनो थांनानै जोङो लेक्सार होयो, भाषन होयो। दा बेखौ लानानैनो आं दिनै जे लिरदों मोनसे पेराग्राफ, नोंथांमोननो आङो माने गासिखौबो फरायाबाबो मोनसे पेराग्राफ आङो बावहाय हयथ' सोरबाया माने गाज्रिबो मोननो हागौ बा सोंखारिदों साननो हागौ, खिन्थु बेयाव मोनसे थुनलाइनि बाथ्रा बेवहाय मख'नाय जादों। बेखौ आङो दानो नोंथांमोननि सिगाङावहाय आवरायनो नागिरदों दसे समनि थाखाय। जारिमिनखौ उरि हाफावाव दोनखोमाना बिमा रावनि बिजोंखौ गोदोना सेरथेना थुनलाइखौ बावफ्लांना आफादखौल' लाफ्लांना। बुजिदोंना? बेयाव बुंदों जारिमिनखौ उरि हाफावाव दोनखोमाना बिमा रावनि बिजोंखौ गोदोना सेरथेना थुनलाइखौ बावफ्लांना आफादखौल' लाफ्लांना मुलुग दरबाराव गगाब सगाब सौहैफ्लांनायनि नोंनिसिम जोबोद जोबोद साबायखर, नोंनिसिम जोबोद जोबोद साबायखर होननानै मोनसे सारि बेयाव लिरदों आङो। जों गोबाङानो बांसिन आफादाव गोसो होयो, जों थुनलाइयाव गोसो होआ। जों लिरनायाव गोसो होयो, फरायनायाव गोसो होआ। आं लिरनायखौ नों फराया, नों लिरनायखौ आं फराया, बेबायदिजोंबा थुनलाइया जौगानाय नङा। जेसेबां लिरग्राफोर दं बेनिफ्राय 10 गुन बारा जोंहा फरायग्राफोर थानांगोन। जोंनि थुनलाइखौ मोजां मोनफ्लेथारनांगोन। जेरै नोंथांमोना नुदों गोबां हारिनि सुबुंफ्रा कीर्तन गायो, 7 दिन 9 दिनसिम कीर्तन गायो। फुंनिफ्राय सोरांजासे मोनाजासे हर गेजेरसे बिसोर कीर्तन खोनासङो आरो बिसोरो बा बा होननानै आखाइ खबो। जोंबो जोंनि बर' थुनलाइखौ जोङो फरायनानै मोजांनिफ्राय मोजांसिन खालामनो, जायखि लिरा मानो बेखौ फरायनानै जोङो बाख्नायनो, बा बा होननो थाखाय जोङो सोलोंनांगोन। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, अटि टेकनिशियान, आइसिइउ टेकनिशियान, रेडिअलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा
8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।